जोबोद गोजोननाय मोनदों देग्लाय 2023 मायथाइनि जे प्रमद चन्द्र ब्रह्म लिटारेरि एवार्ड बिटिआर सरकारजों देग्लाय चिरां जिल्लानि सासे गेदेमा समाज सिबियारि दैदेनगिरि सासे फोरोंगिरि आरो लिरगिरि गबिन्द बसुमतारी बिथाङा देग्लाय 2023 मायथाइनि प्रमद चन्द्र थुनलाइयारि बान्थाखौ मोननो हादों आरो बेखौ दिनै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफाद आरो चिरां जिल्ला बर' थुनलाइ आफादा जथाय बिथांमोना बरायदों आरो बे बरायनाय हाबाफारियाव फैनानै गोजोननाय मोनदों आरो आं सानदों बिटिआर सरकारा देग्लाय प्रमद चन्द्र ब्रह्म लिटारेरि एवार्ड जाय गेदेमा बिथांमोननो फारियै गबिन्द बसुमतारी आरो अरुपा पाटांगिया कलिता बिथां मानाव गेदेमा बिथांमोननो बावदों आं सानदों बिथांमोना बे बान्थानि थाखाय राइट पार्सन आरो बिनि थाखाय आङो बिटिआर सरकारखौ दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै बिथांमोनखौ आङो साबायखर बावदों। गबिन्द बसुमतारी बिथाङा सासे थुनलाइगिरिल' नङा बिथाङा फोरोंगिरिल' नङा दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि गेदेर आफादाव बिथाङा 1973 मायथाइनिफ्राय 1972 मायथाइसिम बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिबानखौ रुजुदोंमोन आरो बिनि अनगायै बिथाङा 1972 मायथाइनिफ्राय 1979 मायथाइसिम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबानखौ बिथाङा रुजुदोंमोन आरो बिनि अनगायै बिथाङा बर' थुनलाइ आफादनिबो 1993 मायथाइनिफ्राय 1995 मायथाइसिम बिथाङा बङाइगाव जिल्ला बर' थुनलाइ आफादनिबो बिथाङा गायसनगिरि गाहाय नेहाथारिमोन आरो बिथाङा बर' थुनलाइ आफादावबो गाहाय नेहाथारि बिबानखौ बिथाङा रुजुदोंमोन आरो बिथाङा 2017 मायथाइयाव कृष्ण चन्द्र बिथाङा लिरनाय हिन्दी नभेल गाद्दारखौ बर' रावाव गाद्दार मुङै राव सोलायनानै साहित्य एकाडेमि बान्थाखौ बिथाङा मोननो हादोंमोन। आं सानदों देग्लाय जि बान्थाखौ बिथाङा मोनदों राइट बेक्तिया मोनदों आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे सोद्रोमा हिसाबै बिथांनि बान्था मोननायाव आङो बिथांखौ बरायदों गोजोननाय मोनदों आरो बिथाङा फैबाय थानाय समफोराव बर' थुनलाइनि गुवार फोथाराव आरोबाव बिथाङा बिहोमा होलांनो हाथों आं बेखौनो गसाइनि सेराव आर'ज गाबहरबाय। बिथाङा गोबां बेस्थ'तानि गेजेरजों थुनलाइयावबो खामानि मावदों दानि लाइमोनफोर दानि जाखांफुनाय थुनलाइगिरिफोरखौ बेनि गेजेरजों मा मेसेज होनो सानदों नोंथांमोना बेसेन गोसा बिहोमा होनायखौ? गबिन्द बसुमतारीखौ आं बुंदों बिथाङा सासे थुनलाइगिरिल' नङा बिथाङा सासे फोरोंगिरिल' नङा बिथाङा समाज फोसाबगिरिबो दैदेनगिरिबो आरो बिथाङा गोलाव सम बर' हारिनि सिनायथि रैखाथि आरो थामोनथानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफाद बायदियाव बिबान लानायजों गेजेरजों बिथाङा बर' राव थुनलाइखौ फेहेरनो जौगाहोनो थाखाय जि बिहोमा होलांबाय आरो बिथांनि बिहोमाफ्रा फैबाय थानाय बर' हारिनि जि इयं जेनेरेसन फैबाय थानाय जे जोंनि आथाल बिथांमोना निस्सय बर' राव थुनलाइखौ सिबिनाय आरो फेहेरनायाव बिथांनि जि सोरजिथाय बे थुलुंगा होगोन बेखौ आं दुलाराय बर' फरायसा आफाद जानानै आं मिजिंथियो। चिराङाव सावस्रि सिबिथायनि थाखाय मोनसे मोजां फाहामथायनि राहाखौ लानानै फैदों एसटि क्लिनिकआ। आथिखालाव सुबुंनि देहायाव नुजाथिबाय थानाय डायबिटिस बेरामनि थाखाय मोजां फाहामथाय होयो एसटि क्लिनिकआ। चिरां जिल्लानि SBI काजलगाव ब्रान्चनि लांगोनायाव फसंनाय एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि अनगायैबो फाहामथाय होबावगोन लिभारनि जेंना आरो माखासे सरासनस्रा बेमारफोर। बे एसटि क्लिनिकआव डायबिटिस बेरामनि फाहामथायखौ होगोन जर'खा फाहामगिरि डक्टर समिक देबा। नोंथांमोना फुं आरो मोनाबिलि समावबो बे क्लिनिकआव फाहामथाय लानो हागोन। डक्टर, लेबरेटरि, मुलि, ECG सिबिथायनि खाबुफोरखौ बे एसटि क्लिनिकआव मोनजोबगोन। जुदि एसटि क्लिनिकआव रायजो राजाफ्रा गाव गावनि देहायारि जेंनाखौ फाहामथाय लानोबा नैबे मबाइल नम्बर 7002293924 एबा 9954687226 आव थोंजों मुं थिसननो हागोन।